खुलुमबाय गिबियाव आं इउनाइटेड ट्राइबल अर्गानाइजेशन अफ आसामनि जानानै नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनिफ्राय आरो इउनाइटेड ट्राइबल अर्गानाइजेशननिफ्राय गाहाम मोनसायनायखौ बावहरग्रोयो। दिनैहाय जोङो मोनसे स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय 6 जनगोष्ठीनि लेटार हरनाय स्टिक हरनायखौ जोंनि आखाइयाव जोङो मोनदों। दा बेनि सोमोन्दै लानानै दिनैनि बे फेसबुकखौ खालामनाय जादों। आं गिबियावनो बे लेटारावहाय मा दं मा लिरनाय दं बेखौहाय नोंथांमोननो फरायनानै खोनासंहोनो सानदों। दा बे लेटारावहाय ओरैबायदि लिरनाय दं, गभर्नमेन्ट अफ आसाम, डिपार्टमेन्ट अफ ट्राइबल एफेयार्स, प्लेन, दिसपुर, गुवाहाटी 6, ब्लक D, 3rd फ्लोर, जनता भवन। ओमफ्राय dated दिसपुर, the 21st July 2022। ओमफ्राय फ्रमा जाहैबाय जाया हरदों BC दास ACS जइन्ट सेक्रेटारि टु द गभर्नमेन्ट अफ आसाम। ओमफ्राय 2 जायनो हरदों द प्रेसिडेन्ट सेक्रेटारि। नाम्बार 1 आव दं अर्गानाइजेशन रिप्रेजेन्टिं थाई आहम कमिउनिटि। 2 आव दं अर्गानाइजेशन रिप्रेजेन्टिं मटक कमिउनिटि। 3rd आव दं अर्गानाइजेशन रिप्रेजेन्टिं मरान कमिउनिटि। 4 आव दं अर्गानाइजेशन रिप्रेजेन्टिं सुतिया कमिउनिटि। 5 आव दं अर्गानाइजेशन रिप्रेजेन्टिं कच राजबंशी कमिउनिटि। 6 नम्बराव दं अर्गानाइजेशन रिप्रेजेन्टिं T&X टी गार्डेन आदिबासी कमिउनिटि। ओमफ्राय साबजेक्टआव दं मिटिं रिगार्डिं शेड्यूलिंग of 6 communities in ST plain list of Assam. Letter of Sir, with reference to the subject stated above, I am directed to inform you that the Honorable Minister Tribal Affairs Plains is Assam and Honorable Minister Social Justice Empowerment is Assam desire to hold a meeting jointly on 25 July 2022 at 11 a.m. in the Chief Minister's Conference Hall, CM Block, ground floor, Janata Bhavan, Dispur. You are therefore requested to make it convenient to attend the meeting with other members of your organization accordingly. You faithfully, Joint Secretary to the Government of Assam, Department of Tribal Affairs, Plains, Dispur, dated Dispur, the 21st July 2022. नैबेनो लेटारा। आच्छा, दा खोथा जाहैबाय 6 जनगोष्ठीया गोबाव समनिफ्रायनो जों बयबो मिथिखायो बिसोरो ST स्टेटास आसामनि ST स्टेटास हिसाबैहाय बिसोरो डिमान्ड खालामदों, आन्दलन खालामबोदों आरो गोबाव समावनो बिसोरो आसाम गभर्नमेन्टजों स्टेट गभर्नमेन्ट आरो बिदिनो भारत सरकारजों रायलायदोंमोन बिनि सोमोन्दै आरो बिसोरनि जेनाखि डिमान्ड सिगांनि समफ्रावहाय गासिबो बेफोरो बिसोरो बे गावसोरनि थांखियाव मोननो हायाखैमोन। 6 जनगोष्ठीया ST स्टेटास मोनाखैमोन। नाथाय बे बारावहाय बे डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआवहाय जे आसामाव BJP सरकार दङ, बियो जेरैबायदि लाहार फाहार जेरैबायदि एसे एक्टिभ जादों, बेवहाय जों सानो बा बिनि जे एक्टिभिटिसखौ नायनानै जों सानो बे 6 जनगोष्ठीनि बिबाराव बियो आसामाव ST स्टेटासखौहाय होमारथारसिगोन नामा। बेनिखायनो बिनि थाखायनो बिसोरो 25 तारिख खालि नैबे स्टिकखौ हरनानै गासैबो अर्गानाइजेसनफोरनि लिडारफोरखौ लिंहरदों आरो बिसोरो रायलायसिगोन आरो बावनो बिसोरो हयथ' बे रायलायखांनानै ST स्टेटासखौ होसिगोन, होनायनि लामायाव होननानै जों सानो। जों मिथिया दा मा जागोन, खिन्थु बियो होनायनि लामायाव थांसिगोन। जुदि बिसोरो नंथारगौयैनो बे 6 जनगोष्ठीनो ST स्टेटास होयोबा जोंनि थाखाय
जोंनि फिउचार जेनेरेसननि थाखाय बे जोंनि थाखाय जोबोद गोब्राब जासिगोन मानोना नोंथांमोना मिथिखागौ बे टाइ आहं बे कच राजबंसि बिसोरो ओमफ्राय आरो टि गार्डेन जेनेबा टि ट्राइब्स बिसोरो जोंनिफ्राय पपुलेसनाव बिराद गोबांसिन आरो बिसोरो जोंनिफ्राय इडुकेसनावनो होन पलिटिकेलि होन इक'नमिकेलि होन जेरावबो जोंनिफ्राय बिसोरो साबसिन स्टेटासाव दं जेनेबा जोङो अफिसफ्रावबो नुयो गासैबो बिसोरनि मानसियानो गिदिर गिदिर रेंकआव पुलिस डिपार्टमेन्टआवबो जेखुनु जाया गासैबो डिपार्टमेन्टआवनो बिसोरनो जोब दिनै जुदि बिसोरो एसटि स्टेटास जायोबा जोङो बिदिनो 10%ल'खा जोंनि बे साख्रि आसाम स्टेट गभर्नमेन्टनि बे साख्रिनि माबायावहाय रिजार्भेसन खथायावहाय जों 10%ल' जुदिबा जोङो 13टा जाथि दं अब्लाबो जों 10%ल' मोनोमोन आरो जुदि बिसोर हाबोब्ला जों मा जागोन दिनै जोङो अरिजिनेल जे 1947आवहाय जोङो जाय एसटिफ्रा जायफ्रा एसटि स्टेटास मोन्दों जाय 13टा जाथिया बिसोर सासेबो बेबायदि साख्रि बेफोरबायदि 10टा जेनाखि रिजार्भेसन सिट बेवहाय सासेबो मोननाय नङा दा जोंनि थाखाय बियो जों बुजिनायाव बेयो जोंनि थाखाय जोबोद जोंनि बे फिउचार जेनेरेसननि थाखाय बिसोरनि फिउचारा यां जेनेरेसननि थाखाय फिउचारा जोबोद गोब्राब जासिगोन जुदि बिसोरो नंथारगौयैनो 6 जन'गोष्ठीआ एसटि मोनोब्ला दा बेनिखायनो बेवहाय जोङो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेनो जे सानसे समाव जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसना दानि CM बिटिसिनि CM प्रमद बर' MLA लरेन्स बिसोर CC2आ दानानैहाय बिसोरनि नेतृत्वआवहाय दिल्ली दिसपुर सनापुरावहाय धरना होलायदोंमोन प्रटेस्ट खालामदोंमोन बे 6 जन'गोष्ठीखौ एसटि होनाङा होननानैहाय बेवहाय जोंबो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसनाबो बाहागो लाफादोंमोन नाथाय दिनै बिसोरो पावाराव थासेयावबो दिनैहाय मानो बिसोरो आरो जोंना ओरैहाय सासे एसटि मिनिस्टार दं उखावग्रा ब्रह्म आरो जोंना एसटि MLAफोर दं एसटि मिनिस्टार गुबुन गुबुन एसटि मिनिस्टारफोर दं आरो थिग बेबायदिनो जोंना आसाम स्टेट एसेम्ब्लिनि स्पिकारानो बिस्वजित दैमारि दिनै बिथांमोन थासेयाव मानो दिनै बिसोरो फंसेबो बुंरोङाखै मानो दिनै फंसेबो बिसोरो बिनि एगेन्स्टआव बुङाखै बिसोरनो होनाङा बा बिसोरनो होला ओरैबायदि खहा जागोन बेफोरखौ मानो बुङाखै बे जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आं रावखौबो रायनो थाङा नाथाय बेयो खोथा जाहैबाय बिसोरनो सानसे समाव आन्दलन खालामदोंमोन बिनिखायनो आं खोथाखौ बुंदों बेवहाय आंखौ भुल बुजिनाङा दा जोंनि थाखाय बियो फिउचारा जोंनि थाखाय जोबोद गोब्राब जासिगोन जुदि नंथारगौयैनो बे 6 जन'गोष्ठी डेभेलप जाथिया जुदि एसटि स्टेटासखौ मोनोबा दा जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन हिसाबै जोङो हागौमानि जोंनि लाइनजोंहाय जोङो बेखौहाय जोंनि खामानि मावनाया जोङो प्रटेस्ट जों आन्दलन खालामा जों धर्नाबो होआ नाथाय जोङो आयेननि लाइनजों मावो ओमफ्राय दा जोङो हागौमानि जों आयेननि लाइनजोंहाय बेखौहाय होबथानो नाजागोन ओमफ्राय आसा खालामदों आरो गुबुन गुबुन संगठनफ्राबो गावबागाव लाइनजों डेम'क्रेटिक प्रसेसआव डेम'क्रेटिक वेआवहाय प्रटेस्ट खालामगोन ओमफ्राय बे 6 जन'गोष्ठीखौहाय 6 जन'गोष्ठीखौ एसटि होनायनिफ्राय जेन आसाम स्टेट गभर्नमेन्टआ गोजानाव थायो बेखौहाय जोंनि बे गुबुन गुबुन एसटि संगठनफ्राबो गावबागाव लाइनाव डेम'क्रेटिक प्रसेसआव मावगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो खावलायदों लोगोसे जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामनि गासैबो मन्थ्रि एसटि मन्थ्रि MLA फोरखौहाय बे BJP गभर्नमेन्टनिफ्राय ओंखारनानै बेनि एगेन्स्टआव प्रटेस्ट खालामनो जोङो खावलायदों जाहाथे 6 जन'गोष्ठीखौहाय आसाम सरकारा एसटि होनो हाया दा नंथारगोन बिसोरो जुदि एसटि स्टेटासखौ मोनमानोब्ला आंनि नोंनि फिउचार जोंनि फिउचारा जोंनि इयं जेनेरेसननि फिउचारा एकदम खोमसि जागोन
बेखौ जोङो बयबो सांग्रां जानांगौ। दिनैहाय आङो बे सुंद' प्रेसमेन्ट खालामनायजोंहाय नोंथांमोन साफ्रोमनिसिम खावलायनाया बेनो जोङो गावबागाव लाइनजों डेम'क्रेटिक वेयावहाय बेखौ प्रटेस्ट खालामनानै सरकारखौहाय प्रेसार होनांगौ जेन 6 जनगोष्ठीनो ST प्लेन स्टेटासखौ होआ। हामबायसै।